बे साखौ सोरनो हैनो नागिरदों? आइनो हैनो नागिरदों आङो। आइया हाइजें होनाय सिनि सा लोंनो लुबैदोंनो, बिनोनो हैनो थांगासिनो। मानो हैनो? आं हैथ'ला दे। मानोबा आइनि महरखौ नुब्लानो एसे गोजांस्र'नायसो मोनो आं दाबो। मानोबा दाबो आइनि फारसे आंहा एकदम गोसोखौनो फ्रि खालामनो हाथाराखै। नाङा दे, नों हैब्लानो जाबाय। दे होमबालाय आं होना फैनि। खोनासंलाय सोरांस्रि, अलंबारा आंखौ नुनानैबो नुयै बायदि थाबायब्रा, माथो होलायथारासै। ओइ सोरांस्रि, दैजिनि माबाफोर खबर मोनदों नामा? दैजिखौ आं जेबोखौनो खबर मोनथाराखै। माब्रै दं, बहा दं गथ'आ, नों मिथिगौ नामा? नोंसोर बिमा बिफायानो खबर गैयाब्ला आंलाय बोरै मिथिनांगौ जाखो? आं जेबो मिथिया। हरदो साखौ। हारे, ओइ, साखौ नों आइनो हैया होननायालाय मानो लानानै थांखो? आं लांनोसै दे, आं साखौ आइनो हैनोसै। आइनि खाथियाव थांब्लानो गोजांस्रिउ मोनो होननायालाय माथो लानानैसो थांगारबाय? मानो लानानै थांखो बेलाय? आंखौ नुनायखायनो लाना थांबाय बे। सोरांस्रि, जोमैया बोरै बोरै जोंनि न' जायगा मोनफैफिनखो? माबोरै मोननांगौ जाखो? नोंनि हिन्जाव नालाय नोंनि न'आवनो जायगा मोनाबालाय सोरनि न'आव मोननांगौ जाखो गोदाव सोरावलाय? ओमफ्राय नोंसोर सानैयालाय रायलायदोंना रायलायाखै? रायलायथारालां। हा, बिदिजों जायो आरो बोरैथो जानांगौ बिदि रायलायथारा होनना बुङोबालाय? हा, नोंबो रायलायग्रोआबा बेबो रायलायग्रोआबालाय सोरथो रायलायग्रोनांगौ जाखो? नोंसोर सानैनि गेजेराव सोरबा सासे रायलायबासो दा माथो होलायनाय जागोन। आं रायलायाब्रा, आंखौ बोराबदों। आंखौ ब्रेकआप खालामलायनाय मानसियानो आंजों फैफिनदोंना, बियो आंखौ बुरखायनो नांगौब्रा। बे बुरखायागौ माने आंबो रायलाया। हा, बिदिजों जायो आरो। जोमैयाबो बुंबाय नोंखौ रायलायलायाखै होननानै। दा नोंबो बेबायदि खुद्रायनानै दङब्लालाय नोंसोरलाय माब्लाथो रायलायबावगोन? बे रायलायबासो रायलायगोनलां, नङाबा रायलायथारा। बिहामजोफोरखौ साहा फुदुंनो होनायालाय माथो दाबो साहायानो सफैयासै? बावखोसो ना माखोसो बिसोरलाय? आयै, नों साहा फुदुंनो होदोंमोन होनलाय? औ, आं नेनानैसो दङमोन। ए, लाबो। नै आयै साया। र' बिहामजो, आं फंनैसो बाथ्रा बुंनो, बिथिं फै। मा आयै? गिदों नामा? गिनो नाङा, आंखौ नाय, मानो गाहायाव नायदों? खोनासं बिहामजो, नोंसोरहा दाबो बैसो दं। नोंसोर दाबो गथ' गथाय खांनो हायो। नोंसोरो उनबो गैया, सिगांबो गैया, सासेल' गथ' खांनानै सेंग्रा गोरलै बायदि, सिख्ला गोरलै बायदि थाबाय थानायखायनोथ' नोंसोरनि न'खराव नोंसोर हौवा हिनजावनि गेजेराव दाबो बुजिलायनायफ्रानो खम। दाबो नांलाय खमलाय जालायबाय थायो। मानो होनोब्ला नोंसोरा बिबाना दाबो खम। गथ' सासेयाव कि सोरबा संसार जायो? दाबो सम दं, बैसो दं। गथ'फोरखौ सानैसो खांबाव। नोंसोरो सानै साथाम गथ'फोरनि बिमा जाब्लासो नोंसोरनो नांगौ बायदि गियान आरो धैर्य फैसिगोन। अब्लासो नोंसोरो संसार जानायाव गोगोम जासिगोन। दाबो दं सम, नोंसोरो दाबो गथ' सानै साथामसो खांबाव। बेखौनो बुंनो नागिरदोंमोन आं। आयै, आंनो एसे फैसा नांगौ जादोंमोन। हरलाय आयै, नोंनियाव दङब्ला। दंना आयै नोंनाव फैसा? मोनगोन ना? दाबो बिमा बुरैनिफ्रायनो फैसा नांगौआनो जोबा। हा, मानोथो नांगौ जाखो फैसाखौलाय? एसे नांगौ जादोंमोनलै आयै, बाराबो नङा, 5,000सो। फिसाफोर, बे बिमा बुरैयासो नोंसोरनो होनांगौ ना नोंसोर फिसालाफोरासो बिमा बुरैनो होनांगौ? नोंसोर साख्रि मावो ना आं मावो? साख्रि मावनाय फैसाफोरखौ मालाबाखि आंनो होफेरो? नो आयै, बे फैसाखौ नोंनियाव दोन, आंनियाव थाबा बायजोबो होननानै नोंसोर मालाबा दोनफेरो? नोंसोरनि पकेरावनोथ' उरायजोबो। आंथ' हिसाबबो लाबावा, हिसाबबो मोनबावा, बेसे मोनो बबाव बाहायो, मा खालामो। थोग्राब खामायनायाबो थोआब्ला नोंसोरनियाव माब्रै जानांगौ? गैया, आंनियाव एथ' बुरजा फैसा गैया। देलै आयै, आं नांगौब्ला फैनाय मासनि दरमाहाखौ नोंनो होगोन। मानोथो नांगौ जाखो? माबालै आयै, फालें गंसे नांगौमोन। मानिथो फालें नांगौ जालायखो? फालेङानो फालें। मानसि हिसाबनिख्रुइबो बारा दं माथो न'आव। मानोथो फालें गोदान नांगौ जालायबावखो नोंनोलाय? थै नांगौमोनलै आयै, आंनि रुमाव जोमैया उन्दुसिगोन ना। आंनि बिसिनायाव जोमैया उन्दुबा आं बबेयाव उन्दुनांगौ जाखो? बेनिखायनो आयै, आं फालें गोदान बायहैनो। हरलाय आयै, 5,000। मा खोथा बुंनाय जाखो बियो? हा, नोंनि बिसिनायाव नोंजों जोमैया उन्दुआबालाय सोरजोंथो उन्दुनांगौ जाखो? बाद होदोलै आयै, बेफोरखौ बुंनो नाङा। दङब्ला हरदो आरो गैयाब्लालाय नांला। गैया, आंनाव एथ' बुरजा फैसा गैया। दे होमबालाय नांलाबो, थांनोसै। मा खोथा जाखो बेलाय? माबा बिसिना गंसेयाव सानैजों उन्दुनो हायि बायदि, मा जोमै उन्दुबा बेलेगाव उन्दुलायनायनि मा खोथा जाखो बेलाय? ए, सम बैसो थांनायखायनो दा मैदेर मासे हाबनो हालायनाय जाबायदां आरो। दे, आरो नोंहालाय मा खबर? माबा आयै, गोबाव जाबाय। इसामोना माब्रै दङ, मा खबर? बिसोरबो फनबो हराखै, आंबो खबर लानायबो जायाखै। खोनानो मोनदों जाफुं आबौआ मालायनि न'आवसो दङ, बिमा बिफाजों गैया। दा आयै, न'आव जोमैबो दंखायो एसे एनै खामानिखौ मावनो। बेनिखायनो आङो इसा माहानि न'आव थांथ'नो होननानै सानदों आयै, नों थिनहरोब्ला। दे, थांब्लानो जाबाय। माबोरै दङ गथ'फोरा? आंबो खबरबो लानाय जायाखै। बोरै जाबावगोनथाय बिसोरबो, बिफा फिसा। बे संसार मोनसेयाव गोरोबनो हामारगोन ना हामारला? बेखौनो एसे बुजायहैनो होननानै सानदों आं। थां दे, थांनानै एसे खबर लानानै फै, एसे बुजायबो। दे आयै, बिदिब्ला आं दिनैनो थांनोसै। थांब्लानो जाबायना? रलाय बिहामजो,
औ मायै अलंबार आरो जोमैखौ एसेसो रायलायबायनाय नों नुदोंना नुवाखै गैया आयै जोमैयाबो बुङो अलंबारा आंखौ माथो होआखै अलंबाराबो बुङो जोमैया माथो होग्रोआब्ला गावबो होग्रोआ बिसोर सानैनि गेजेराव दाबो गोरोबनायानो फैथ'वाखै बेनिखायनोथ' आंनियाव फैसा बिफैदों बिसना बायनो सोर आरो सोर जानो अलंबार जोमैया गावनि बिसनायाव उन्दुगोनखायनो गावहा बेलेग बिसनायाव उन्दुसिगोननो बेलेग बिसना बायनो फैसा बिफैदोंमोन हराखै आङो मानिबा दा एसे खेंख्रा जालायनानै दङ नालाय खिथुबो नायला हालायाखै एसे मोजां जाथोंलाय जों पात्ताखौनो मोननाय नङा बिसोरखौ मानसिखौ लानानै थांदो बे नोंनिनो बियायंब्ला बिखौ नोङो एसे नोजोर हो बिहा माबा मोनसे दुखु दङ जानांगौ जायनि जाहोनाव बियो हारसिं दैयाव बाज्रुमनानै थैनो नागिरदोंमोन बिखौ लांनानै बिमा बिफानो मोजाङै खोन्था आरो बिखौ जोबोद नोजोर हो औ बेखौ जों जोथोन खालामसिगोन नाथाय बिनि जिउखौ बासायनायाव नोंबो मदद होनायखायनो जोबोर जोबोर थेंक इउ जेबो थेंक इउ होनलायनो गोनां गैया दे आं मानसिफोरखौ मदद खालामनानै मोजां मोनग्रा मानसि आं सोरखौबा बेफोरबायदि खैफोदनिफ्राय मदद होनो मोनोब्ला आं गावखौनो जोबोर मोजां मोनो दे आं फैबाय आयं नोंसोरो बबेनिफ्राय फैनानै आंखौ बासायफैखो नोंसोरो आंखौ मानो बासायखो नोंसोरो आंखौ बासायनानै जोबोर गिदिर गोरोन्थि खालामबाय थाव सोबा गोनां मा गोरोन्थि खामानि मावखो जों नोंखौ बासायनानै हो जों नोंखौ बासायनायासो गोरोन्थि जाबाय नों मानो थैनो खारा जायाखैमोन ना मोनलोङाखैमोन बेफोरबायदि थैनो नोंनि थैनो नागिरनायासो गोरोन्थि ना जोंनि बासायनाया गोरोन्थि जाखो आंनि थैनो नागिरनाया सैथोमोन नोंसोरसो गोरोन्थि खालामबाय आंखौ बासायनानै बेबायदि गोजोननाय गैयै नंखाय जिन्दागियाव थानानै आंहा गोजोननाय गैला बेनिखायनो अरायसमनि थाखाय बेफोरबायदि गेसाव जिन्दागिनिफ्राय बारग'लांनो सानदोंमोन नाथाय नोंसोर आंखौ मानो बासायनानै दिनै नोंसोर आंखौ फोथायफिनखो मा जादों हा मा जादों मानो एथ'ग्राब सिन्था नोंहा हो माने दुखु माने सिन्था मा जिन्दागि गाज्रि जाखो नोंहा हो माने जिन्दागि गाज्रि नङा आंनि दिनै आंनि बिमा बिफाया आंखौ जोनोम होनानै आंनि जिन्दागिखौ मोजां खालामना होआसै आयं बेबायदि जिन्दागिखौ मानो नांगौ दिनै बिमायाबो जौ फाग्लि बिफायाबो जौ फाग्लि आंनि थाखाय सोर दङ बिसोरो दिनै लोंनाय जानायाव गाव गावनि सिन्थायावनो गोदोनानै थायोब्ला बिसोरो आंनि फारसे माला सिन्था खालामगोन आंनि मोजांनि थाखाय बिसोरो माला सिन्था खालामो सि लाजिनाय मोनबाय आं दिनै बिसोरनि गोरबोआव जोनोम मोननानै जौनि साल लोंनायजों गोदोनानै थानाय बिमा बिफाखौ आं फसाया आंनो गियानि आरो गुनि बिमा बिफा नांगौ आं जेरैबायदि हास्थायो बिसोरो बेबायदि नङा दिनै आंहा जिन्दागियाव बिमा बिफानि अनगा सोर दं बिमा बिफायानो आंनि थांना थानायनि लामा बिमा बिफायानो आंनि जौगानाय बिमा बिफायानो आंनि स्रां होग्रा नाथाय दिनै बिसोरो स्रां होग्रा जानानै बिसोरो आंनि जिउआव खोमसिसो होयो अब्ला आं बोरै थानो बेनिखायनो आङो अरायसमनि थाखाय बिसोरनिफ्राय गोजान जानो होननानै ओंखारबोदोंमोन आंखौ मानो बासायखो नोंसोरो बिराद बुंनो रोंनाय बायदि मोनो आरोना नों गावखौनो जाम्बि नङा सिया नङा जल्दि फै आंजों उन जल्दि फै आखाया हम जल्दि बहा थाव होगोन आं जल्दि फै माबा मोनसे दुखु जादों होनब्लानो थैब्लाल' समाधान जायो नामा हो थैब्लाल' जायो नामा थैनानै मा सोरगोआव आलो गोजोन थाहैनो होननानै सानदों नामा नोङो जाम्बि जल्दि न'आव फै हारे बिलाय आं फैनाय जायगायाव मानो फैखो बिलाय मानसियालाय आं जेराव फैयो बेयावल' फैयोदि मा माथो होआलासिनो आं बहा थाङो मा खालामो सिरि सिरि बिराद नोजोर होखोमायो नामा बिलाय हारे बिलाय मानसियालाय मानो फैमारदों बेयावलाय माथो होआबा होथाराहां बिलाय मानसियालाय माथो आंखौ नुनानैबो थाङासै माथो होगौबा सानदों आरो आंखौ होथारालै आं नों होबा होगोन होआबा थागोन होग्रोनायाव गैथारला फै नों होबा दा हो नों होग्रोआबा आंबो होग्रोनायाव गैया नों जेखि खालामबाय था आं बेयाव जिरायनोसो फैदों आंहा जिरायना थागोन आया माथो बेलाय जिरायबायसो मानसिया अ जानांगौ बेबो जिरायनो फैदों आंनि उनावसो फैखादो नोङो आंसो जिरायगोन ए मानसियालाय आंखौ जिरायनाय नुखानानैबो जिरायबावबायसो आंसो फार्स्ट फैदों मा मेगन गैया नोंहा नुवाखै नों आंखौ आंसो जिरायफैदों बे मानो जिरायदों आया आंखौसो रायबावलायदों आंनि उनाव फैनाय मानसियानो खुगा दं होननानै बारा दाबुं नोंनिख्रुइ आंसो सिगां फैदों लाजिया नोङो आंनि उनाव फैनानै आंनि जायगाखौ सेना लानो ओइ आंसो फार्स्ट फैदों आंसो फार्स्ट फैदों लाजिनाय दङब्ला नों बेनिफ्राय ओंखारलांगौमोन आंखौ दम होनो नाङा नोंहासो लाजिनाय दङब्ला नोंसो बे न'खरखौ गारना थांखानाय मानसिया बेयाव माब्लाबाबो हाबफैनाय नङाबो बास बेनो नोंसोरनि संसारा मा नोंसोर फिसाखौ जोनोम होनानै नोंसोर गाव गावनि जिन्दागिखौल' सानबाय फिसानि जिन्दागिखौ साननाय नंला हो दिनै आं गैयामोनब्ला नोंसोरनि फिसाजोआ दिनै थैबायमोन माबोरै आयौ नुबायना आं बेफोरबायदिनि थाखायनो आं गावखौनो फोजोबना लाखाबायमोन नोंसोरो आंखौ मानो बोखांनानै आंखौ दिनै नोंसोरो लाबोफिनखो
आंखौ मानो बुथारासै दाबो बेनो बिसोर सोलायनायाव गैया नोंसोर आंखौ बोखांनानै लस खालामबाय आयं आं थैनायानो मोजांमोन दैजि फिसा ओइ दैजिया आंनिसो फिसा दैजि फिसा बास सिरि थादो नोंसोर सानैनिबो फिसा नङा बे